मेन्टेल सोबावनो आंहा मा खोथायाव आङो मेन्टेल बायदि खोथा बुंखो जेनेबा बिदि खर' खानानै जानो हामा होननानै सोर वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नै दा जोङो बाजाराव बेहा बिदि होनबाथाय मिनियो जों दा बाजाराव दंफैयो खिन्थु सानडे नङा दिनै थेवबो जोङो अमा लांनानै फैदों अमा जागोन दिनैहाय सानडे नङाबाबो खिन्थु बियो सानडे स्पेशलानो जागोन आरो माथो एफा खाथियाव नै ओरैहाय सानडेयावहाय बेयाव गासिबो बे लांदाङा बेयाव बाजार जाजोबो ओमफ्राय नै अमा दानग्राया अमाखौ नायनोसै थेव अमा दानग्रा जायगाया बे जाबाय अमा दानग्रा सेक्सन बाजार दिनावहाय बे खाथि नैबे लामा सेरजों बे थाबायनाय खाथिजोंबो बेयावबो बाजार जाजोबो सेस नैबे गोजौआवबो बाजार जाजोबो फुरा बुंजोबखायो बेयावहाय ओमफ्राय आलदा आलदा सेक्सन जोबखा गासिनाबो बे दाउ फानग्रा बेयावहाय लकेलबो थागोन ब्रयलारबो थागोन बेयावहाय बे दाउ फानग्रा सेक्सन ओमफ्राय गाहायावहाय नैबेनो जाबाय बे ना फानग्रा बेयावहाय ना जागोन आरो ओमफ्राय बेनि सेरावनो गासिबो मेथाइ सेथाइ बेयाव फुरा जिलापि थिलापि बेयाव सावजोबनानै थायो खाथियावनो ओमफ्राय नैबेसोर जाहैबाय मैगं दखान गासिबो बेयावहाय नोंथांमोना आंखौ सोंबाय थायोमोन ना खायसे खायसे जे आङो सेरफांगुरि बाजाराव थाङोब्ला सेरफांगुरिनि नामा बबेनि होननानै सोंबाय थायोमोन ना आं जाबाय कुसुगावनिनो नैबे बाजारखौनो जायो आङो कुसुगावआवहाय ओमफ्राय बिमा बिफानि न'आ बे कुसुगावआवनोखा आरो जोङो नै थाबायगासिनोसो बेदर लागासिनो जा भिर बेदर अमा बेदर फाननायावहाय बेखायनो जोङो थाबायलागासिनोसो नङाबा बियो खेरें मेरें जाबाय थायो नालाय ओरैबा ओरै थाबायगासिनो ओंखायनो नै बे जाहैबाय कालि मन्दिर नै दा बानायगासिनोसो बेयाव गासिबो नैबेबो बाजार जाजोबो फुरा सानडेआवहाय बिराद गिदिर बाजार जाजोबगोन बेवहाय ओरै फुरा नैबे लामासिम ओरै लामाजों अबे बेरेबासा बिल्डिं लुनो नागिरदों बिल्डिं लुनोसै मालाय बेलाय औ जाबायना ए गोजौआव दङब्रा ओरैनो थागोन सिङावसो थागोन बे बानायगोन बेलाय गाखोग्रा बेजों बानायगोन ओरैजों साइडजों गाखोफैनांगौ दै जागोन आयौहाय गाखोफैनांगौनो बे ना माबा मन्दिरावनो फुजा होफैनांगौ बिथांमोनजों सानडे स्पेसियेल अमा बेदर नि रेसिपि दिनै आरोबाव लानानै फैलायबाय दिनै सानडे नङाबाबो जोंहा मानि थाखाय जानो नागिरदों नै दिनै माने अखा दोमैलु जाखाबाय माने दिनै सान्दुं गैया बांद्राय गरमबो नङा बेखायनो जाखानोसै होननानै सानबाय दा सानडेआवबा आरोबाव मा गरमसो जालायगोन ना मागोन होननानैहाय बेखायनो दिनै जाखानोसै आरो दा जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबसक्राइब खालामना होलांग्रोदो बिनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय जों दा बाजारनिफ्राय फैबाय अमा लानानै फैबाय आरो जायफोर चेनेलाव गोदान बिथांमोना मिन्थियाबो जानो हागौ जे आं एभ्रि सानडे माने अमा आलदा आलदा आइटेमजों संनाय माने नोंथांमोनजों शेयार खालामो अमा संनाय आरो जानाय खिन्थु आं दिनैहाय जानायखौ नोंथांमोनजों शेयार खालामनाय नङा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम आंथ' दा डाइटआवसो दङमोन खिन्थु आं अमा जानो नागिरदों मानो जानो नागिरदों आरो आंनि डाइटनि सोमोन्दै मिन्थिनोब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर अमाया ओरैबायदि मिनिथाव जाबाय नै मा हरखो दखानदारा आलदा मानसिनिखौसो हरबाय माबा समफ्लासो हरलाजोब्बाय बेखौ जानो लाबोआखैमोन जोङो ओमफ्राय दा थांफिननांसिगोनसो लायफिनसिगोन बाबायाहाय बेदर मोजांखौ मोनबोफिनबाय नै मैला रुख'ग्रोबाय संनोसै बेनिफ्रायसो दा आङो संनायनि रेडि खालामजोबखानोसै नै गासिबो अमा बेदराबो ओमफ्राय मा मा नांगौ नै बेयावहाय रेडि खालामनानै लाजोबखाबाय आङो नै दिनै माबायदि संगोन बयबोआथ' जायो जानो हागौ अमाजों खान्थाल बेगरजों खिन्थु आंनि दिनैनि संनाया एसे आलादा जागोन नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय नै बेजों लोगोसे आंनाव मा दङ नैबे गोसोम मा जिनिस बे जाबाय सिबिं खान्थाल बेगर दं सामब्राम गुफुरजों हाइजेंजों नै बानलु लाबाय बानलु गोरान पियास दरनै लाबाय तेजपात दा नायलांबाय थादोल' मारै मारै संगोन
ओरैबायदि साइज जाखाबाय नारजि ओंख्रि बायदि ओरै आङो फिसालाखौ लानानै जानो सानदोंमोन खिन्थु हाया बेखौहाय लाफानो ओमफ्राय नै थिनहरबाय जा होबावबाय बे खाथियावहाय जानानै लाग्रोसै आं ओमफ्राय जानायनि सिगां नै लोगोफोर बे खर' खाथरनाया बेखौ आं खामानियाव लादोंमोन ना बेखौ फुननानै लाग्रोसै माने हामानो सोर सोर मोनथियो खिथाबानो जाबाय आंबो मोनथियामोन आइयासो खिथादों दासो दा रायहरजागोन नोङो मानसिफोर होनगासिनो आंखौ नोंसोर थाफैलाबाय दा दांहरजोबगोन बियो लांदों नै लांथ' दैया गुसु नों माबानानै दोननायमोन ना बेयाव र' माखौ जानो लेबुखौ जानो हायो नोङो बिदि खर' खानानै जानो हामा होननानै नोंथांमोना सोर सोर मोनथियो खिथाहरबानो जाबाय दे आंथ' मोनथियामोन आइसो खिथादों दासो नोंथांमोना मोनथिखायोमोन नामा बेबायदि हामा होननानै दे आं खिथाहरबानो जाबाय ओमफ्राय आं नै जानायसै जानो लुबैथारबाय आं नेंखौ आयै मासि गोथाव जाखो मासि साइज जाखो दंदों गोथाव जाखादों मिलौलायखाबाय जागारनानै लानोसै आं लोगोफोर माने नायलांबाय थाबानो जाबाय जाखांबाय आङो लोगोफोर बेखौ दस्रा ओंख्रिबा लाफा जागौमोन डिस्टार्बबाबो खिन्थु अमा जानाय ना ओंखायनो सिथा मोनदों आङो दफा जायाबो माजायाबो जोङो दालियाव सोमै सोमै थाइबें जालाबायलायबाय बाय बाय होनदो दे बाय बाय होनहर बैयावसो बैयाव औ बाय दे बेयाव बाय होनहरलाय दे केमेरायाव बैयाव भिडिअ'आव बाय होनदो दे औ बाय नै बेलासिनि समा माबायदि जाखो नै अखा हाहांनो लोगोफोर आयु जा मिनियो बेहा लोगोफोर होनबाथाय नै बेनो जाबाय नै नायदो नायनोसै ना गुलुखौ नायगोन ना उनावहाय औ लोगोफोर नै दा समाबो बेलासिबाय ओमफ्राय आङो भिडिअ'खौबो एन्ड खालामनो सानबाय भिडिअ'खौ एन्ड खालामनायनि सिगांनो आङो फंनैसो नोंथांमोनजों एसे बाथ्रा शेयार खालामनो सानदों आंनि दाख्लैसो हगारनाय भिडिअ'आवहाय माने बेसेबांबा बुरजा कमेन्ट्स फैदों ओमफ्राय बे बेसेबां बुरजा कमेन्ट्सनि गेजेरावहाय सासेल' ओरैबायदि कमेन्ट दङ माने रावबो जेबो बुङाखै बिदि गाज्रि बुङाखै बयबो मोजाङैनो बुंहरजोबदों खिन्थु सासेल' बेबो ओरैबायदि माबा कमेन्टआबो माने मेन्टेलसोबावनो आंहा मारै मेन्टेल मा खोथायाव मेन्टेल मा खोथानि थाखाय आंबा मेन्टेल जाखो गावसो मिन्थिसिगोन आरो बुंग्रायासो गावबा गावनि मेन्टेलिटिखौसो देखायनाय जायो बिदियावहाय माबायदि मानसि नङा होमबा खायसेया माने बुंनांगौ होननानै जानला मोनला बुंनो गोसो जायो ना मायो आं बेखौ बुजिनो मोनला दा आङो नैबे लेटेस्ट भिडिअ जेराव आङो माबानि खोथा बुंदोंमोन आंनि जेनेबा हेयार स्टाइलखौ मानो बिदि लायो बे खोथाखौ बुंदोंमोन आरो आङो जेनेबा फिसालाया बिफाखौ सोङोब्ला मा बुंनो जेनेबा गोनो गोथो जायो बेखायनो आं नोंथांमोनजों बेखौ शेयार खालामदोंमोन दा बे खोथायावनो दा आंखौदि बेबायदि खोथा बुंनांगौ माने एसे खोथाखौ बुंनाया दे आरो बे खोथायावलाय मारै मेन्टेल जानायनि खोथा फैखो जेन'बा बेखौसो सानदों आरो आङो माने साख्रि मावलायनायानो बिमा जालायनायानो बेबायदि खोथा सावरायो नों एसे मेन्टेलसो नामा मान'किकसो नामा नों आब' होननानै बुंदों आरोना ओमफ्राय मान'किक मानेथ' मा मेन्टेल होननायसो जायो नालाय बे खोथायाव बोरै आङो मेन्टेल जाथावगौ माने
मारै बुंनो लुगैनानै बुङो ना मायो जानला मोनला बुंनांगौ बुंबानो जाय माने जानला मोनला बेखौ आङो बुंहरनो होननानै बुंनाय जायो ना मायो जेन'बा मानो बेबायदि खोथा बाहायनांगौ जानानै फैखो मा खोथायाव आङो मेन्टेल जालायनायनि खोथा मेन्टेल बायदि खोथा बुंखो जेन'बा आं आसरितसो मोनो आरोना मानसिफोरखौ मानो बेबायदि बुंनो हायो मारै बेबायदि बुंनो हायो आं मिथिगौ बे सोरबायदि मानसिया बेबायदि बुङो आं मिथिगौ जाय आंखौहाय माने सिफायनो सानो नङा होमबा खिन्थु आङो बायखानाय मानसिसो बायखानायखौ सिफायनो हानाय नङा रासिनसो गोरासिन जानानै थाबाय दा आंखौ माबा बुङोबा आंहा आंनि थाखाय दुखु जानो जेबो समानो गैया आंखौ बुंनानै आरो सिफायनोबो हाला आरो आंखौ माबाफोर बुंनानै सिफायनोबो हानाय नंला आङो माने बायखानाय मानसिया रासिनसो स्ट्रं जानानै थाबाय दा जेखि जादोला नङा होमबा बेफोर बुंग्राया थाखायो माथो होनबावनो आरो जोंबो बुंजानायखौ सैज' खालामखानांगोन मानो होननानै बुङोब्ला ससियेल मिडियायाव ओंखारबाय ससियेल प्लेटफर्माव ओंखारबाय जेला बे माबाया बुंजानाय बेफोरखौहाय सहायनो हाखानांगोन आरो खोनासंनांगोनबो नङा होमबा दा बेफोर जेबो नङा बुंग्रा थाखायो जों बेफोरखौ बुंनानै फोजोबनो हाया दा बुंहोनानै बुंजोबनो हाया आरो बेफोर बुंनायफोरजों गावबा गावनि मेन्टेलिटिखौसो बेयावहाय दिन्थिनाय जाखायो बुंनायनि गेजेरजों सोर माबायदि नङा बेखौ बुजिग्रायाबो बुजिखायो मिन्थिखायो नङा होमबा दा बेफोर बुंग्राया बुंबाय थानोसै जेबो नंला ओमफ्राय खोथाया जाहैबाय आङो दिनैथ' अमा बेदर जाबाय आंथ' डाइट खालामनोबो होननानै बुंदोंमोन ना नोंथांमोननि सिगाङावहाय दा डाइटआ आङो खालामनाया एसे एनै खालामबोगासिनो दङ दाबोनो प्रपार डाइटआव आङो हाबाखै माने सिगां जेरैबायदि डाइट खालामदोंमोन बेबायदिखौ आङो लाजोबाखै आङो जाखिनि हायो मेनटेन खालामदों ब्रेकफास्टआव आरो डिनारावहाय बांसिन मेनटेन खालामदों दा आङो नायदोंबो माने सानावहाय बेबायदि जायोब्लाबो माने जागोन ना जाया ब्रेकफास्टजों डिनारजोंल' माने फुरा डाइटखौ मेनटेन खालामोबा जागोन ना जाया बेखौ साननानैबो आङो नायनोसै 1 उइकखौ आं बिदि नायगोन ओमफ्राय जुदि जाथाराबा माने 1 किल'बो खमायथाराबा आङो प्रपार डाइटआवहाय थांगोन होननानै सानदों आरोना आरो नोंथांमोनाबो जुदि इन्ट्रेस्टेडब्ला आंनि चेनेलावहाय डिसक्रिपसनावहाय लिंक दंखायो आंनि इन्स्टाग्रामनि आरो फेसबुकनि ओमफ्राय बेयावहाय मेसेज खालामहरनो हागोन जुदि इन्ट्रेस्टेडब्ला वेट लसनि थाखाय इन्ट्रेस्टेडब्ला आङो माने कचनि माबा हरनो हागोन कन्टेक्ट नाम्बार हरनो हागोन आंबो सानसे माने कच जानो खालामदोंमोन ओमफ्राय माखासे सोलोंनांगौ खोथाफोर दङ ओमफ्राय बेनि थाखाय अनलाइन मिटिं जायो बे अनलाइन मिटिङाव आङो फिसालानि थाखायनो आङो एटेन्ड खालामनो हायासै सिगाङाव एटेन्ड खालामबाय थादों ओमफ्रायहाय उनावहाय आङो माने फिसालानि उन्दुनाया सम मिलाया माया बे समावहाय मोनाफ्रावबो जायो नालाय माने 8-9 बिदिनिफ्राय जायो नालाय दा बेखौहाय आङो एटेन्ड खालामनो हायैखाय आङो बेखौ गारथ'नाय जादों आरो दा उनाव नायनोसै खालामनो हागोन ना हाफिनगोन ना हाफिना बेबायदि आरो नोंथांमोना इन्ट्रेस्टेडब्ला होमबा बे आंनि लिंकआवहाय थुनानैहाय मेसेज खालामहरबानो जाबाय आङो कन्टेक्ट नाम्बार हरगोन आरो नोंथांमोनाबो गावनि कन्टेक्ट नाम्बार हरनो हागोन आं कचनो खिथाहरनानै कचआनो नोंखौहाय माबागोन आरो कलबो खालामनो हागौ आङो नोंथांमोनजों उनावहाय आरोबाव शेयार खालामगोन आं माबायदि जादों माबायदि डाइटआवहाय जेन'बा माखौ जादों माखौ जायाखै जेन'बा आं माखासे जिनिसखौबो गारनानै दङ दा मा जिनिसखौ गारदों मा जिनिसखौ गाराखै बेखौ आङो नोंथांमोनजोंबो उनाव शेयार खालामगोन होमबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं